मोजां मोजां जा खामानि मावलांनाय जा मोजां आखल आखु दंमोन बेखौ लानानै बिथांमोना मोजां जालांथों आरो ओरैबायदि मोनसे जोंहा साननाय दङ मा जे जोंनि बंखनि गेजेराव बेफोरबायदि माबा खालामाबानिया सानसे समाव माने बंस'फोरा गोमालाङो सिनायथि लालायाबा गोमालाङो मोननै मोनथाम जेनेरेसन थांनायाव सिनायलाया जायो आरो जायनि जाहोनाव मोनलायाबाबो बेयाव हाबा जालायनाय जायो बायदिसिना जायो जायखौ जाथाव बेबायदि खामानिफोरा जालाङो गतिके बेफोरबायदिया जाहाथे जाथों जोंनि समाजा जाहाथे मोजां जाथों जाहाथे जोंनि बंस' परियालनि गेजेराव अनज्लायनाय खौसेथि गोजोनथिया थाथों बेखौ आसा थिनानै बेदि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों आरो बे देग्लाय एसे गुबुन माबा गिबि लाजेनदों जों आरो उनाव लालांबाय हागोन बिदिनो आरो बिनि जोरिथे जाहाथे गामिनि मानसिफोरखौ खौसेनि दलेंजों जों खाना लानो हायो अननायजों जों सबखौ बजबना लानो हायो बेखौनो जों मिजिंथिनानै बे माबाखौ खुंनाय जाबाय दिनै আজি আমাৰ মানে বংশ পৰিয়াল যিমানখিনি আছে আমি মানে চিনি নাপাওঁ কিছুমান ক'ত আছে ক'ত নাই সেইটো কাৰণে মই চিন্তা কৰি পেলাই মই তেখেতসকলক আলোচনা কৰি আজি অনুষ্ঠানটো মানে পাতিলোঁ এতিয়া মানে গম পালোঁ যে আমাৰ মাজত যে একতা আছে একতা হোৱাৰ কাৰণে আমি এইখিনি মানে পাইছোঁ সেইটো কাৰণে মানে পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীত আমি মানে সকলো মানে সহায় কৰি যে পাব মই এইটো আশা কৰিছোঁ আৰু লগতে মই এটা আহ্বান জনাম যে আমাৰ মানে ভৱিষ্যত মানে পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীত সকলো তেনেকুৱা আমাৰ নিচিনা মানে পাতক মই সেইটো মানে আহ্বান কৰিছোঁ আৰু লগতে যোৱাকালি আমি আলোচনা কৰি পেলাই এইখিনি মানে কামটো পাতিলোঁ